दिनै 8 मे थामहिनबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंख्लं सान। बे सानखौ दिनै धेमाजि जिल्ला गगामुगनि 1 नं सनापुर ब्रह्म जोंमा मन्दिराव मेहेरगोनाङै फालिनाय जायो। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै अखण्ड जयग होदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि नब कुमार ब्रह्मआ। बे साननि हाबाफारियाव गोबां बिबानगिरिफोर आरो महिमपुर अबयपुर गामिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लानानै गाजा गोमजायै जाफुंसार होयो। बड'लेण्ड बुब्लिखौ हामलायनाय बावहरनाय थाबाय। जिथुनिखि जोंनि नैबे दिनैनि बे गोथार हाबाफारियाव फैनानै नोंथांमोना जोंनि बे माखासे फोरमानि मावनांगौ हाबाफारिखौ प्रसार खालामदों। बिनि थाखाय गोजोननाय हामलायनाय थाबाय। दायो नैबे जोंनिया गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सानजों लोब्बा लानानै दिनैहाय जिथुनिखि सानसेनि हाबाफारिजों अखण्ड जयग नि हाबाफारिखौ मावगासिनो दं। बे हाबाफारि मावबाय थानायाव जोंनिया आनसलिकनिफ्राय माखासे जिल्लानि बारग' आफादगिरिखौ गाहाय आलासि हिसाबै जोंना लेंहरनाय जादों। बाबाया दा सफैनो हाबाय। दा बे हाबाफारियाव जोंनिया गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जिथुनिखि गोदोनिफ्राय मावलांनाय समाज बिथिंनि मावलांनाय, रांखान्थि बिथिंनि मावलांनाय, राजखान्थियारि बिथिंनि मावलांनाय बिभिन्न दिगनि जिथुनिखि बर' समाजा गोग्लैसोना थानाय जिथुनिखि गोदोनि दिनाव गोग्लैसोदोंमोन, बर'फोरखौ म्लेस होननानै गुबुन हारिफ्रा मुगैदोंमोन। बे मुगैजानायनिफ्राय बोखांबोनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म बेनि माखासे जिउ खौरांफोरखौ दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनायावनो माखासे सोलोंथायारि बिथिङाव माबायदि सोलोंनांगौ, माबायदि फरायसा आफादखौ दैदेनदोंमोन, छात्र सन्मिलन दादोंमोन, बेफोरनि सायाव सावरायलायनाय जादों। दा बेफोरनि सायाव सावरायलायनायखौ जोंनि उन्दै उन्दै जाखांफुबोनाय गथ'फ्रा खोनानानै बा मिन्थिनानै माखासे मानि जाफुंसार सोलोंथाइ बिथिङावनो जा, धर्म बिथिङावनो जा जाफुंसार जागोन होननानै आं आसा फारिनाय थादों। दिनै जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिहेतु जिउ जारिमिन बिनि रुंसारि सान जानायलाय बिनि सोमोन्दै जों सानसेनि हाबाफारि लानानै बिनि गुरुदेवनि रुंसारि सानखौ जों फालिनो साननाय जादों। दा बेवहाय जोङो गोबां आलासि लिंहरदोंमोन। फुंनि समाव जोङो सासे जोंना पुरहिता प्रज्वलन खालामग्रोदों, अरखौ जोङो फोजोंग्रोदों। बेनिफ्राय दासिम सावरायनाय मेला सोलिगासिनो दं आरो बेखिनिया। दिनैनि बे हाबाफारिजों जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिथु जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिननि आयदा लानानै मोनफ्रोमबो आयदाखौ जों सावरायनाय जादों। जेरै सोलोंथाइनि बेलायाव गुरुदेव कालीचरणआ बिनि बिहोमाया मा, बेखौ जों सावरायनाय जादों। गुरुदेव कालीचरणआ राजखान्थियाव माबायदि बाहागो लादों बेनि सोमोन्दैबो सावरायनाय जादों। गुरुदेव कालीचरणआ रांखान्थि बेलायाव समाजखौ माबायदि जौगाहोलांदों बेखौबो सावरायनाय जादों। लोगोसे गुरुदेव कालीचरणआ धोरोम फोसावनायाव मा बाहागो लादों, बबाव प्रसार खालामदों बेनि सोमोन्दैबो जों सावरायदों। आरो गुरुदेवनियाव माखासे सोमोनांथाव गुन दंमोन, जाय गुनजों बियो गावनि आध्यात्मिक गियानखौ सोरखिलांनो हादों। बेबादिनो गुरुदेवा गोबांनो बर' समाजाव गिदिंनानै बर' हारिखौ जांख्रिथाय लाबोनायनि सोमोन्दै जों बेहाय सावरायनाय जादों। गाहाय आलासि महरै जोङो लिंहरदोंमोन आनसलिकनि बाबामोनखौ, दासिम सफैथ'वाखै, फैगोन। दा सासे बाबा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि जोंहा बारग' आफादगिरि नब कुमार ब्रह्म बाबाया सफैदों। बेखौ जोङो आवगायावबो हांख्राय हरखादोंमोन। नै बाबाया दासो सफैदों, बे गेटनिफ्रायनो दासो हाबलांबाय। बे बाबाखौनो गाहाय आलासि होननानै जोङो लिंहरनाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। সঁচাইটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই
ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन